ना ददेरे उइ मिनिलाय ओमफ्राय ओरैबायदि दुखु जानानै दं आं मोनसे प्रब्लेमनि थाखाय आंनि बे मेन नों थाथ'दो दे आइसोर सिं बे स्रोद जाफैगासिनो ना मिलायबावदोंसो आंजों मेथाइ हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनैहाय बिब'मोननि न'आव थांगोन आरोखि ना ओमफ्राय नैबे हांसोखौ लाखाबाय जोला मासे बिब'आ बिहरदों मासे जानोनो मालायनि बिहरो दे बिब' ला बिथाङा जोंना बिब'आ हांसो जानो लुगैथारदोंनो बेनिखायनो आं दा लांनानै हैसै आरोखि ना ओरै खाबाय जोंहा दिनै ददेरेजों आंजों थांसै आरोखि ना बिब'मोनाव ना ददेरे उइ मिनिलाय जा मोजां खाबाय दा आयौ बोरै खारलाखोलै बियो माने गयैनि जाय जे गला सिन्था खालामनाङा आयौ ओरैबायदि सिकिउरिटि आलदा खाखाबायलै बिमाया माने दाख्लिफ्राव आङो थांबा आरोखि ना मोननै बुस्थु गोमाजाखांबाय आं गस्ला गिन्जि मोनसे माबा गाननाय माबाखौ लादोंमोन आरोखि ना गस्ला गिन्जि ओमफ्राय बिनि उनाव मना मोननै खरसा खालामनो होननानै थांबाय आङो बाजाराव ओमफ्राय मा जादों खिथु उनाव लादोंमोन मनाखौ ओमफ्राय सालाय लांबाय दाना ओमफ्राय खिथु उनाव नाहरबाय मनायानो गायब ओमफ्राय उनाव लामाफ्राव नाहरबाय मनायानो गैथारा सोर लानानै थांदों सोर फाग्ला लानानै थांखो डाइरेक्ट गनाय लोगो लानानै फुइटखादां मनाया ससेनो ओरै नाहरबाय लामाफ्राव ओरै थांफिनलायबावबाय आं लायनो थाखाय ओरै गिदिं गिला थांबाय गैया मनाखौ मैया ओरैबायदि बरियाखा मनायाबो ओरैबायदि मोजांखा लामानाय गोलैनाय नुनाय लोगो लानानै थांबाय बे ओमफ्राय ओरैबायदि दुखु जानानै दं आं मोनसे प्रब्लेमनि थाखाय आंनि बे मेन केमेराया ओरैबायदि ब्लार ओरैबायदि गाज्रि कन्डिसनाव जानानै दं मेन केमेराया प्रब्लेम जानानै दं आरोखि ना बिनि थाखायनो आङो दा केमेराखौ ब्लगखौ आरोखि ना भिडिअखौ वाइड एंगेलावसो खेबनाय जादों दा माने मा जादोंथाय दाख्लै समनिफ्रायनो थिगमोन ओमफ्राय बेनि उनाव बिदिनो मा जालांखो जोबो मानसिफोरखौ फाग्रा सिख्रा बोरैबा माबा हेन थेन नुलाजोबो आरोखि ना असाइस ओमफ्राय बानायग्रायाथ' बाव गैया मटराला क'क्राझाराव गैया ओमफ्राय बङाइयावबो थांबाय बङाइयावबो मा होनदों माने सार्भिस सेन्टार दं बङाइयाव हो कल खालामनानै खोन्थाहरबाय आं बिदि जादों होननानै फना बिदि ब्लार नुदों क्वालिटिया मोजां नुवा बिराद गाज्रि होननानै ओमफ्राय लाबोनाय होननाय ओमफ्राय थांनानै बेयावथ' स्टकआव गैया गावसिनियाव माने दा माने गावसोर मबाइलखौ लानानै गुवाहाटियावसो फाथायहरो आरोखि ना मबाइलखौ दा ओमफ्राय सप्ता खनसेसो नांगोन दोनलांनांगोन नोङो दोनलांनायजों फैनायजों सप्ता खनसेनि उनावसो मोनगोन ओमफ्राय मानोथो दोननो मबाइलाथ' रायज्लायजायो मायो ओमफ्राय इसेयावनो माबा गैया केमेराल'सो ओमफ्राय मानो दोनलांनो आं दोनलांनोबो बाखाथारो मबाइलखौ सप्ता खनसे गाहाम नांगौबा गुवाहाटियाव थांनानै बानायहैसै होननानै बुंबोबाय आरोखि ना दा नायसै मा जायो साननै सानथाम सानब्रैफोरनि उनाव मा जायो थांनाय जायो ना मायो गुवाहाटियाव दा बेजोंनो वाइड एंगेलजोंनो आं सोलिथ'नोसै दा बैनिफ्राय साबसिन बेनो बरियासिन फार्स्ट क्लास होनजाबावो मेन केमेरानिफ्राय नैबे वाइड एंगेलाव खेबनायासो नायदो लोगोफोर बे जाहैबाय मटर'ला G73 मेन केमेरानि क्वालिटि ओरैबायदि गाज्रि नेगेटिभ साइज नुखायो नालाय बेखि मोनसे क्वालिटि बिराद गाज्रि अबा थांसै आरोखि ना चलो लोगोफोर नैबेहाय SBI बेंक आरोखि नैबे ओमफ्राय नैबे ATM ओरै बाइकजों फैयै बिमायखौ लोगो मोन्दोंमोन आरोखि ना ओमफ्राय फैसा बख'नानै लाफा ओमफ्राय आं दा लोगो हमनानै लाखिगोन होनदों आरोखि ना ATM आंनाव दं नालाय दा बख'नानै दोनसै ओमफ्राय दा फन हरबा हरसै आरोखि ना बिमायनो फैसा मासांगा फैसा बिब'मोननि न' मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय गेटआ नै बन्द'सो बेखौ खुलिनांसिगोन नै गुमै मा खालामदों हाब बिफांसो दानलागासिनो माथो हा गुमै संबाय बियो आनै जायोना जाया हांसोखौ जायोना जाया होनदों हांसो लाबोदों एलाय नै खारालै आनै लाबोदो Ay, Ana. 600 taka nikalo. 600 hor. Gila. Oमफ्राय माजों जानो सानखो? आं बेखौ माबा हो? ओयावसो हैगोन थुरिबारियाव। ए थुरिबारियाव बैहाय? मामामोननाव? नोंसो लाबोलायदोंमोन ना होसि नोङो बिदि जायो? आलाय आंनि हांसो जेरै
बिदि जायो हांसो गोजोलाय गाव हरनायखाय दुगिथार नामा नोंनो हांसोखौ मा कालार होननानै होनथारबाय नैलाय नै मा कालार बे खोन्थालाय ग्रे दङ ब्लु दङ माबा माबि कालार दंलाजोबोलै आबै मोनाव हैसोनो मोनजाला मोनजाला उनाव जादो दे नों मेथाइ जानो आंखौ लिंलायबायना नोङो खालि मेथाइ जानोल' लिङो हा खालि मेथाइ फैनो नांबाय नोंहा मैला जालायबाय नामा बाबा गारिया फुरा गारि फुगारबाय थाखायो नामा साफा खालामनो हाजो दाथ' नै दैज्लां बोथोर गोगोम मैला जासिगोन ओइ थांलालाय मेथाइ नङाबा मेथाइ लायला दे न' फैसाया ए नङालाय लायगोन ओरैसो होनदों आङो होद गाबख'थारलाय नोङो हाथाया इनलाय देलाय मेथाइ जायै हाथाय गेसुसु जाबाय नामा नोंनालाय बोरो आयौ माथो देन्जार साफालै मालाय देन्जार बरियाखा माथो नोंना हाथाया बै खाथियाव लायसैब्रा सुखे मेथाइ खालि मेथाइ बै कलेज खाथियावसो लायबावगोन मोनसे जायगायावसो लायग्रा दं आरोखि ना बेना मेथाइआ ओरै बे कलेज खाथियाव बेयाव नङाबा थाङा बे ओरै खाथियाव जाहैनो नागिरलाया नों सालायदोब्रा आं मेंबायना नों थाथ'दो दे आइसोर गथ' गोरलैया माखौ लायो होनदों माखौ लायो बेखौ मोनबेसे हा मोनबेसे खोन्थाद' ओमफ्राय मा नांबावो नांले लाबावदोब्रा नांला लाबावदोलै एसे खुसि जासिगोन बे ओरैबायदि सानसेयावनो खयथा पेकेट बेनो नांगौथाय मेथाइ पेकेटआ गोगोम जाखायो आरोखि ना सिगाङावथ' बांसिन मावो दा खमायबावबाय 6 फुटनि बारा 6 फुट 2 इन्सि दङ गोजौथारना आदै ओंखाम जाबायबो मा ओंख्रिलै अनलाजों दाउजों अनला दाउ नोंसिनि दाउ होफैनाय ए दाउआ नों गथ' आंजों मेथाइ लायफानानै नों हारसिं बे स्रोद जाफैगासिनो ना मिलायबावदोंसो आंजों मेथाइ आंनो मेथाइ लायफानानै आंजों मेथाइ बखारदोंलाय ओइ थिख्लि आंजों मेथाइ लायफानानै हारसिं जाखुमादों नों हारसिं जाखुमादों नंगौआ बोरै आयु खारलांथारबाय मोनबाय मेथाइ हर आंनो मेथाइ हर इसु